खुलुमबाय लोगोफोर। आङो दिनै बे भिडिअखौहाय माने आङो लाबोनो गोनां जादों। माने नोंसोरथ' नुबाय जाखानांगौ आंनि माबाया भिडिअआ दा माने फेसबुकआव भाइरेल जागासिनो आरो फेसबुक होन इउटुब होन। ओमफ्राय दा बिनि थाखायनो आङो मा जामारदों बेखौ बुंनो थाखाय आङो दिनै बे भिडिअखौ लाबोनो गोनां जादों आरो। फुलाथ' माने जाया नङा माने हराव जों थाथ'नाया जोंनिनो फुल जादों, जों बेखौ एक्सेप्ट खालामो, जों मानिदों आरो। ओमफ्रायो जोङो माने जोंनि बिदि हर जाबोनायनि जाहोना जाबाय आङो माने बिराद एक्साइटेडमोन आरो आङो मबाइल लानो थाखाय माने आइफन लानायनि आंहा सिमां दंमोन, थांखि दंमोन। ओमफ्राय दा बे मबाइलखौ लायनो थाखायनो जोङो आंना माने बेंकआ फिसामोन, बिनि थाखायनो माने बेंक गिदिरनि थाखाय माबा माबि डकुमेन्टस खालामनानै बेंकखौ आं गिदिर खालामनानै लानांदों। बिनि उनावसो जोङो फैसाखौ बेंकनिफ्राय बख'नानै बिनि उनावहाय बिनिफ्राय उदालगुरिनिफ्राय जोङो ओंखारलांनाया जोङो 4था जालांखादों। बिनि उनावहाय जोङो बेहायो 7:30 8था बेबायदियाव मोनहैदों आरो। मबाइल लानाय मा नायनाय समावनो एसे टाइमबो थांबाय। बिनि उनावहाय मोनाबोबाय जोङो आरो बेलेग गारिजोंसो थांदोंमोन, बिनि थाखायनो जोङो गारिखौ जोङो माने गुवाहाटिनिफ्राय फैनानै जोङो सोलायनांगौ जादों, बिनि थाखायनो गोबावबो जाबाय। जेब्लानाखि आरो नोंथांमोना आंनि बे मबाइल लानायखौहाय आंनि माने आंखौहाय बुंदों आरोना गोबाङानो बे मबाइल लानायावहाय आंखौ माने फाननानै देहा सोलेर फाननानै आंखौ मबाइलखौ लादों होननानै बेबायदि होननानै बुंहरदों। बाट बेबायदि नङा, आङो बे मबाइलखौ आंनि खस्थ' खालामनाय आंनि मेहनतजोंसो आङो बे माबाखौहाय मबाइलखौहाय आं गावनि फैसाजोंसो गावनि इउटुबाव मोननाय फैसाजोंसो लादों। आरो नोंथांमोना आंखौ आंनि बुंनायखौ नंखाय सानदोंबा बिनि फैसा हाबनायनि बेंक बेलेन्सखौ नोंथांमोना नायनो हागोन स्क्रिनावनो। ओमफ्रायो बिनि उनावहाय मबाइलखौ आङो लाबाय। जेब्लानाखि आङो बे आइफनखौ लादों, बे आइफनावथ' बायदिसिना होनांगौ नालाय, आंथ' दांफेरनोबो मोनाखै आरो लाफेराखैबो, एक्सपिरियेन्सबो गैया। बिनि थाखायनो आङो माखासे सिटिङाव बायदिसिना बानायनांगौखौहाय आङो जों गामि खाथियावनो मोनहांहाङाव बालागावआव खाथियावहाय जोङो गारिखौ लाखिनानै बानायदोंमोन आरो। बिनि उनावहाय आं माने बारहायावबो थांगौमोन आरो, आं हासुनो ओंखारदोंबोमोन। बिनि थाखायनो गारिखौ दसे लाखिनानै माने सालायनायाव खस्थ' जायो होननानै लाखिथ'नानै बानायनांगौ जादों। ओमफ्राय दा बेखौनो मानसिफ्रा माने बे गामियाव माने बे बालागावनि सेंग्राफोरा फैनानै माने बे खाथियावनो जों जेरा गारि लाखिदों बे खाथियावनो बिसोरो माने दंमोन आरो, दंखायोमोन। बिनि उनावहाय जोंखौ मा जादों बिनि खारनखौ मिथिस्लाबा मायानो डाइरेक्ट फैनानै जोंखौ माने एटेक खालामफैदों आरो। ओमफ्राय जों मबाइलसो बानायदोंमोन। बिनि उनावहाय बिसोरो ज' ज' फैबाय सेंग्राफोरा, बे गामिनि सेंग्राफोरासो आरो फैनानै। ओमफ्राय बिनि उनावहाय आंखौ माने डाइरेक्ट बेयो जेनेबा जों सालायनो नागिरबाय आरो थांसै होननानै। बिनि उनावहाय गारिनिफ्राय जोंखौ माने सालायनो होआसै, साबिबो सेख'बाय। बिनि उनावहाय गारि सालायग्राखौबो साइडआव लांनानै माने एटेक खालामदोंनो। ओमफ्राय बिनि उनावहाय आंखौबो गारिनिफ्राय बोख्लायनानै आंखौ ओरैबायदि आखाइ होदों बिसोरो, माने बिराद सोबादों, बुदों आरो। गारियाव आंखौ गाखोनो होआखै बिसोरो, साइडथिं लांनानै बुदों। ओमफ्राय बिनि उनाव बुबाय। ओमफ्राय आङो बिनि उनाव मानि थाखाय रिप्लाय होआखै होननानै सिरि थादों होननानै बुङोब्ला माने आङो बोरैबा थद गैयि बद गैयि सोबानानै बोरैबा मोनजोबदों आङो, बिनि थाखायनो जेबो माबायाखै आङो, रिप्लाय होफिननो हायाखै। ओमफ्राय बिनि उनावहाय आंखौबो बुदों बेखौबो बुदों। ओमफ्रायो जों बुंदोंमोन दावराव खालामनाङा, जों जमा जिरनानै मानि थाखाय मानो माबा थादों बेखौ जोङो ज' रायलायगोन होननानै बिसोरखौ बुंदोंमोन। नाथाय बिसोरो खोनासङाखै जोंनि खोथा, जोंखौ माने गाज्रि लिसाव लांनानै माने जोंखौ बुदों आरो, बुबाय बेखौबो आंखौबो गारि सिङाव हाबनो हाया होआखै। ओमफ्राय बिनि उनावहाय जोंनि गारि सिङावहाय आङो ओजों थांनानै आं शपिंबो खालामबोदोंमोन। ओमफ्राय बे शपिंफोरखौ बिसोर नायदों, उग्लुं खुलुं खालामदों। बिनि उनावहाय आंनि पार्सआवहाय माखासे फैसा दङमोन 10,000। ओमफ्राय दा बे फैसाखौबो बेहाय माने फैसाया फैनायाव दंखायोमोन, जेब्लानाखि गारियाव हाबदों अब्लानाखि बे फैसाया गोमादों आरो। ओमफ्राय सोर लादों बेखौ आं बुंनो हाला, फैसाया गैया, जिखुनु बिनि गेजेरावनो लादों आरो जिखुनु। ओमफ्राय दा बे फैसाखौबो लाबाय। ओमफ्राय बिनि उनावहाय नोंथांमोनाथ' आंखौ बिराद माने गाज्रि लिसावथ' सानखाबाय नालाय, बिनि थाखायनो आंहा माने जेब्लानाखि आंहा गोर्ल्स प्रब्लेमबो जादोंमोन। ओमफ्राय बे गोर्ल्स प्रब्लेम जानायाव जेब्लानाखि आं मबाइल लायदों बे समाव आङो माने गोर्ल्स प्रब्लेमा अभार जानायनि थाखाय आङो जेब्ला जाय दखानाव आङो मबाइल लायदों बे दखानावनो आङो साइडथिं थांनानै सोलायदोंमोन। दा बेखौ आं बहा गारनो बिदि साननानै आङो बे आंनि गोर्ल्स प्रब्लेम जानायखौ आङो डाइरेक्ट माने सोनानै दोनदोंमोन आरो माने गावनि शपिं खालामखोन्दा मनायाव आङो दोनदोंमोन आरो। ओमफ्राय दा बियो गाहायाव गोलैना थादों। ओमफ्राय दा बिनि थाखायनो बिसोर सानदों आरो बिदि जानानै बिदि माने गाज्रि सोमोन्दो जादों होननानै बिसोरो सानदों। जेबो जोंखौ बुंस्लाबनोनो होआखै, रायलायनोबो होस्लाबाखै, आंखौबो ओरैबायदि सोबादों बुदों। फुलाथ' जोंनाबो माने जायाखै नङा जादों, माने बिदि मोना टाइमाव जोंबो बेबायदि लाखिनाङामोन आरो। बेखौ आं मानियो, फुला जोंनावबो दङ होननानै। रावबो मिथिया मा समाव मा जायो, बिनि थाखायनो नोंथांमोननिसिम आङो बेखौनो लाबोदों आरो। ओमफ्राय दा आङो बेबायदि आङो माने सानाखैमोन आरो, आङो सानाखैमोन आङो आंखौदि बेबायदि खालामगोन होननानै सानाखैमोन। नाथाय आं जिउआवबो सानाखैमोन दि आंखौ भिडिअ लानानै दि बेबायदि भाइरेल खालामगोन, बेबायदि होगोन होननानै आं सानाखैमोन। ओमफ्राय दा जेनेबा बिसोरनि गामिनियानो बुंनायमोन आरो, जेनेबा एसे गिदिर गोलावफोरा फैनानै बुंनायमोन आरो, भिडिअफोरखौ हगारनाङा, भिडिअ लानाङा होनना बुंदोंमोन बिसोरनि गामिनिफ्राय। ओमफ्राय दा बे भिडिअखौ बिसोरो जेब्लानाखि लादों अब्लानाखि बिसोरो हगारबाय आरो। आंखौ बुनाय, आंखौ जेसेबांखिनि बुदोंना बे जेसेबांखिनि भिडिअखौ बिसोर लायाखै। आं जेब्ला गारियाव हाबदों अब्ला आंनि बे खानाय बोनाय भिडिअ ससेल' दं, बुनाय खानायल' बोदों, बेखौल'सो बिसोरो लादों आरो। जेब्ला आंखौ सोबादों, बेबो सोबादों, बुदों, आं आला गला जेब्ला आङो थद गैयि मोन्दों बे टाइमनि भिडिअखौ बिसोर लायाखै। थेवबो बेबायदि साना हौवा सासे सिख्ला मानसिखौ बेबायदि आखाइ होनाङा आरो, माने बुंजायो बुं, ओमफ्राय बेबायदि मा जादों बे खोथाखौ सोंगोरा माया, बेबायदि सासे सिख्ला मानसिखौ बेबायदि आखाइ होनाङा आरो। आरो आंजों जाय दंफायो, आंजों जाय थायो, बे आंखौ जेबो माबाया, आङो माने बियो आंखौ बिराद सापर्ट होयो आरो। ओमफ्राय आरो आंनि बे शपिं खालामनायाव जेब्ला आंनि बे गार्ल्स प्रब्लेम जादों बेखौबो बिसोर नायनानै माने आलाय सिलाय जेनेबा गारियाव हाबनानै बिसोरो नायलाबायदों आरो। नायनानै जेनेबा बिथिंबो गोलैबाय, जेब्ला बे गोलैना थाबाय, ओमफ्राय बेखौनो दा बिसोरो गाज्रि लिस्टआव लाबाय आरोना। बे भिडिअखौ बेखौ नोंथांमोननो फोरमायनो मा जामारदों बेखौ फोरमायनो नोंथांमोना जेनेबा जाय जादों जाय नुदों बिसिनि सायावल' थांनानै माने सैथोआ मा बेखौ हमजोबनो हाया, बिनि थाखायनो आंबो बे भिडिअखौ दिनै लानांगौ जाबाय, आं बुंनो गोनां जाबाय आरो। ओमफ्राय सिरि थाबाय थाबाबो जाया, बिनि थाखायनो आं दा सानदों आङो दा बेफोरबायदि भाइरेल खालामना होनायनि थाखाय आङो माने दायो आयेननि मदद लानो नागिरदों। दा बे आयेननि मदद लानो नागिरनायाव नोंथांमोना मा बुंहरो आंनि बागैहाय, ओमफ्राय दा बिनि थाखायनो आङो आयेननि मदद लानो नागिरबाय। नोंथांमोना दा बेखौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आङो नोंथांमोना दा आंखौ मबाइलखौबो आइफनखौ लायाखै साननो हागौ, आं आइफनखौ लादों। आरो नोंथांमोना बे आइफनखौहाय आंखौ माने बेहायबो भिडिअआवबो बुंदों बेसेबां मोनो हो फाननानै बेसेबां मोनो बिदि होननानै बुंदों आरोना, भिडिअआव आं नुदों। बाट आङो गावनि देहा सोलेरखौ फाननानै आं बे मबाइलखौ लायाखै, आं सिगाङावबो बुंदों आरो नै दाबो बुंबावगोन। आं बे मबाइलखौ गावनि मेहनत गावनि खस्थ' खालामनायजोंसो लादों। जेब्लानाखि आंना बे 100K नि एवार्डआ मोन्दों, बिनि उनावहाय बे एवार्डखौ मोनखांनायनि उनावहाय आंनाव बे सांखिनि बिला हाबदों, आंनाव माने बिला हाबदों 2 लाख हाबदों आरो। ओमफ्राय दा बे 2 लाख फैसा हाबनायखौ माने बिदि दं होननानै बुंदोंमोन। नोंथांमोननो आङो बे माबायाव स्क्रिनाव देखायखादों, नायनानै ला। ओमफ्राय दा बेबायदि होननानै बुंनायावहाय आङो माने कनफिउस जादों आरो, आयौ बरैनो बिदि हाबखो, माने आंनावथ' बेसेबां बिदि माबाजोबाबो नालाय। ओमफ्राय बिनि थाखायनो आं कनफिउस जानाय आरो, एथ' बुरजा हाबबाय। ओमफ्राय आं नायदोंमोन गावनि इउटुबनिफ्रायनो फैमारदों। ओमफ्राय दा बेखौ बख'नानै आङो माने मबाइलखौथ' आङो जेरैबाबो एसे एसेबाबो बुथुमबाय थाखादोंमोन नालाय, आं लाखागौमोनखा। ओमफ्राय बिनि थाखायनो दा खेनसेयावनो हाबबाय नालाय आं, ओमफ्राय खेनसेयावनो लाबाय आरो। ओमफ्राय दा बेखौनो नोंथांमोना सोरबा सोरबा माने बयबो बुजिया सोमजिया माने गोदाव सोराव आसखा आसखा लिरनानै पस्ट खालामनानै होदों आरो। ओमफ्रायो दा बे मबाइलखौहाय आं देहा सोलेर फाननानै लादों, बिदि बेसेबां मोनो बेबायदि नङा खोथाया। आं बे गावनि खस्थ' गावनि मेहनतजोंसो आङो लादों। दा बेनि थाखायनो आङो गावनि बे मोना गुना जेनेबा थाथ'नानै बिदि मबाइल बानायनायनि थाखाय गामि खाथियावनो बालागावआव बेहाय दा बेनि थाखायनो आङो नोंथांमोननाव निमाहा बिनाय जाबाय आरो। आंनिबो भुल जादों, बिदि आं एक्सेप्ट खालामदों, आं मानिदों, जों बेबायदि थाथ'नाङामोन आरो, सम दङमोन बानायनोबो, जोङो दा थाथ'नाय जाबाय। माने आङो जोङो माने थाबोनोबो सानासै आङो, जेनेबा न'आव थांफिननांगौ लायनो नालाय, माने खेनसेयावनो लायनानै खेनसेयावनो फैखागोन बेबायदि थांखि लानानै आङो थांनायमोन आरो दा गुवाहाटियावहाय। ओमफ्राय दा जेनेबा आं खोथाया नङाबालाय माखौ गिनो, जेनेबा फाइनालसो खालामना होदोंना बिसोरो जानला मोनला रायलायलाबायनानै मानानै, जेनेबा आं माखौ गिनो नङानोबा। बिनि थाखायनो आं दा आंखौ बेबायदि आखाइ होनायनि थाखाय आरो आंजों जाय दंफायो बेखौबो माने आखाइ होदों, बुदों बिरादनो। ओमफ्रायो आंखौबोथ' बुखाबाय। ओमफ्राय बिनि उनाव बुजोबनाय भिडिअखौबो बिसोर लाजोबाखै। बिनि थाखायनो आं दा आयेननि मदद लानो नागिरबाय। नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर, जेरैबाबो नोंसिनि कमेन्टआ मा फैयो मिन्थिया, जिखुनु आं आयेननि मदद लाखागोन। माने आं एफआइआर होनो नागिरबाय आरो बेनि बागै। दा नोंथांमोना बिराद फेसबुकआव माने दा फेसबुकआव आंनिल' माबा माने मानसिया बिराद शेयार खालामदों, आंखौथ' मिथिखायो नालाय। ओमफ्राय दा मिथिया हसिया आसखा बेबायदि माने बिराद शेयार खालामना होबाय, बिसोरबो हगारनानै होबाय। आं आरो लाइफआवबो बेबायदि हगारगोन होननानै सानाखैमोन आरो। जेनेबा जा नुबाय बिदि इसां माने मिथिखाबाय जेला, जेनेबा जोंनाबोथ' दाय जाबाय लाखिथ'नाया, थेवबो बेफोरबायदि खोथाखौ जोङो ज' रायलायगोन, मानो फैदों मानो थाखाय थादों होननानै जोङो जेब्ला बुंनो नागिरदों अब्ला बिसोर जोंखौ बुंस्लाबनो होआखै। आं जेब्ला गारियाव गाखोदों आंखौ बोख्लायबाय, गाखोनोनो होस्रायाखै आंखौ, माने सोबाबाय बेबो सोर सोर बुदों आं मानसिफोरखौबो सिनायला। ओमफ्राय जों गामि खाथिनिनो मानसिफ्रा, ओमफ्राय बेहाय थांबानो दा मिथिगोन आरो मानसिफोरखौहाय। ओमफ्राय माखासे आं सिनाया। ओमफ्राय दा आङो दिनैनि भिडिअखौ माने एसेखिनियावनो दोननोसै आरो। आं दा आयेननि मदद लानो।